एक्टिं खालामफ्लानोसै एसे। माथो रनि आबौआ गैलानो बिराद दुखु मोनबाय आं खोनानानै। मानसि दंना गैयालै इसोरा फोथायनोनो हायाखै आङो। आबौ रनिया आंजोंनो गेलेयोमोन उन्दै समाव। आबौआ आय' माथो सोरजोंबा बुथार जाबायनो। खोनादोंना खोनायाखैलै? बिराद दुखुनांथाव खौरां मोननानै आङो थानो हायैनि फैथारबाय। आबौ रनि, नोंनि गोसोखांथिफोरा दाबो आंनि गोसोआव बेरखांगासिनो। उन्दै समाव बेसे बाजायोमोन नों आंजों गेलेयोमोन। आबौ रनि, नोंलाय मानो बेबायदि गालांखौ जोंफोरखौ? आबौ रनि, नों मानो फैदों बेयाव? मा एक्टिं देखायनो फैदों? नों सिनायदों एक्टिं होननानै? माथो बुंबावनो, रनि आबौआ माथो गैलानो। बेखौनो खोनानानै आङो फैबाय खबर लानो होननानै खेबसे। मा खबर लानो फैदों मोनथिगौ आं। आंनि फिसाखौ थैनाय खोनानानै नोंनि बिखायादि बेसे सुखुन मोनदों, बेसे सुखु मोनदों आं मोनथिया नामा? मोनथिगौबालाय मोनथिगौ। दालाय जेरै मावनाय बेरैनो फिथाइ। आंनि फिसाज्लाखौ नों जेरैबायदि आंनिफ्राय गोजान खालायदोंमोन, थिग बेबायदिनो नोंहाबो फिसाज्लाया थैबाय। इसोर दोङो सायाव नायहरगासिनो। नोंजों आरो आंजों कम्पेरिजन दा खालाय, मिथिबाय? नोंनि फिसाज्लाया सासे दाखु गुन्दामोन आरो आंनि फिसाज्लाया सासे मोजां मानसिमोन। मोजां दाखु गाज्रि बेजोंलाय मा खोथा? फिसाया फिसायानो, बिफाया बिफायानो, बिमाया बिमायानो। ओंखारलां आंनि न'निफ्राय, दानो ओंखारलां। बेबायदि एसेबां एटिटिउड, एसेबां दुगानायखायनोथ' नोंनि फिसालाया गैया। आरो आं खोनानाय मथे माथो सिख्लानि केसनो मोजां मोनलायनायनि नोंनि फिसाज्लानि गुनाबो बेबायदिसोमोन। सिथाब्राय, दानो सोबानानै हाथा सिथाय बख्ल'जोबगोन। आंनि फिसाज्लाखौ आंनि फिसाज्लानि केरेक्टारनि सायाव गाज्रि बुंथार बुंनायनि सिगां खुगा सबालनाय बाथ्रा बुं। ओंखारलां होनदों आंनि न'निफ्राय, ओंखारलां। ओंखारलांनायालाय मा ओंखारगोन? ओरैनोबाबो नोंनि फिसाज्लायाथ' गैलानो। भगवान को राम प्यारी हो गया। राम नाम सत्य है हो गया तेरा बेटा। अब तो मेरा बेटा ही है। माने आंनि फिसौज्लायासो दङ। दालाय नोंहा फिसाज्लायानो थैबायबालाय नोंबो साननैसोल'सैसो बे न'आव। आं फैगासिनो। बाय बाय, स्वीट ड्रीम। Hey, रिक्सा आंनि रिक्सा, रिक्सा आंनि रिक्सा। थाइनैल' भारा। Waiting for me. हे भगवान, आं प्रेगनेन्टआनो जामारबायदां। दा मा खालायनो आङो? जाय मानसिखौ मोजां मोननायनि थाखाय बेफोर प्लेनिंखौ खालायदोंमोन, बे मानसियानो दा थैबाय। रनियानो गैला, रनियानो थैबाय। दा रनि आं दा मा खालायनो? ना प्रेगनेन्ट नङा आङो? नङा, आं प्रेगनेन्टआनो बायदि मोनदों। नङाब्ला आंहा बेबायदि जाफेरानो। बाट दा कनफार्म खालायथारनो थाखाय आं मा खालायनो? सोरनाव हेल्प बिनो आङो? आंदि प्रेगनेन्ट नंथारगौना नंथारा? सोरनाव हेल्प बिनानै माबोरै नायनो आङो? अबाव थांनो? अबे हस्पिटालाव थांनो आङो? मा खालायनो आङो? आइयाबो गैया। बेफोर गासिबो आंनि थाखायनो जाजोबदों साला। एसेबां मोजाङै दा प्लेनिंआ साक्सेस जाबायमोन। आं प्रेगनेन्टबो जाबायमोन, नाथाय दा रनियानो गैला। आइयानो मानो स्लिपिं टेब्लेटखौ बांद्राय जाहोनाय मोनो? दा आरामसे आं रनिजों हाबा जानो हागौमोन। रनिया थैनाय नङामोन। आंनि उदैयाव रनिनि उदै थागौमोन। मासे मोजां। आं बेसेबा धोन सम्पथिनि मालकिन जानो हागौमोन। दा रनियाबो गैला, थैबाय। उदैयावबो गथ'सो फैबायदां। मा खालायनो आं? मोनसे आइडिया दं र', बाट फार्मासियाव सोर थांनो, सोर बिहैनो बे बुस्थुखौ? बे प्रेगनेन्ट जाबालादि चेक खालायनानै नायो प्रेगनेन्ट नंगौना नङा। दा बेखौ मा होननानै बाहायनो आङो? दा गुवाहाटियावथ' आंखौ रावबो सिनाया। बेबायदिनो खालायनांसिगोन आङो। मास्क गाननानै, खाफालाव लिपस्टिकनि सिन्दुर लागायनानै, बेबायदिनो हिन्जाव मानसि बायदि एक्टिं जानानै थांफ्लानानै बे बुस्थुखौ बायनानै लाबोनानै टेस्ट खालायना नायथारनांगोन आं प्रेगनेन्ट नंगौना नङा। बे दायनो थांथारनांगोन आं। नङाब्ला गोबाव खालायब्ला आंनो खैफोद। जौगामि कुचकार'। आइखौसो गोसोखांनानै रागा जोंदों आं। आइयानो
गार'खादो बेखौ दैयाव गार'खादो एंगार होनदों आं सानस्रिनो रोङा एंगार साला लेबेर 20 थाखा फैसा बिबा होआ गब'ना थैनो आब' रावबो फैया थां जल लगा के हैसा एंगार आइ मा खालामदों नोंसोरहा मा खालामदों खार आरो नोंसोरखौ आं खिन्थाना होगागोन सारनो मा जाखो राजा मोजाङै दंना नोङो दे सिखार मा जानाय राजा मानो दैयाव गारनो नागिरदोंमोन नोंखौलाय बिसोरलाय गाज्रिथार बिसोरो आंखौ दैयाव गारहरसिगौमोन एदावबाय थायो आंखौ दैयाव गारहरनो मा इसेबां गाज्रि गथ'लै बिसोरलाय सोरानि फिसा बेफोरो नोंसा आइ बाबानो खिन्थाना होनो हाया दैयाव गारहरनाय बेलाय गब'ना थैगौमोन माथो नोंलाय नोंसा आइ बाबानो खिन्थानो हाया बेबायदि खालायबाय थायो नोंखौ होननानै खिन्थागोन र' बिदि नङा राजा सोरबा नोंजों गाज्रि खालायबाय थादोबा खिन्थाना होनांगौ थां न'आव थांदो आरो दानो माबारैनो खिन्थाहै सोरानि गथ'फोरा नोंखौ डिस्टार्ब खालायबाय थादों बिमा बिफानाव थांनानै नोंसा आइ बाबाखौ थांनानै बुंना फैनो हो नङाबा माब्लाबा दैयाव गारहरजागोन नोङो बेबायदि एदाव जाबाय थायो नामा मानसिफोरजों औ दे थांदो न'फोराव थांदो न'आलाय बेसे गोजान ओइ गंसे गामियाव दे थां दे थां न'आव थां हो गालि बाजाय नों सुदेम नों अबाव फैदों बाजै दानिया आङो कम्पानियाव गिदिङो कम्पानिनि खामानियाव गामि गिदिंदोंमोन बे गथ'खौ माबानायखाय फैबाय आं बेयाव नुनायखाय आयै आंखौ दैयाव गारहरसिगौमोनसो बिसोरो सोर मस्ला आरो दावदाया बे मादैयासो आंखौ बासायदों इसोर बिसिना बारा जादों र' न'आव थांना खिथाहैनांगोन बिमा बिफानो र' आं बुजि मोनासै बे गोरलै गथ'आ नोंनि नामा आयु एथ' बुरि बैसोआव नों गथ' जोनोम होबावदों होनबा बे फिसालाया नोंनिसो बेबायदिनो दे जोंहानियावनो थायो नङा नोंनि असे फिसा नामा बेलाय अरिजिनेल फिसाला नोंनि आयु एथ' बुरि बैसोआव नोङो बे फिसालाखौ जोनोम होबावदों होनबा फिसाला नामा नोंनि निजा बिहामजोनि फंबाय जोंहा गुथाला हिन्जाव लाबोबायना बिहामजो आंलाय माथो सानदों बे बुरै बैसोआव बे गोरलै गथ'खौ जोनोम होबाय नामा आसरितसो मोनदोंमोन आं नङा फै बाजै जोंहानाव थांनि थाङाहाय आं टाइम लस जागोन माबोरै दं बाजै न'आव गासिबो मोजाङै दंबा नोंसा माथो बाबु सासे दंनो मोजाङै दङ औ दंथ'र' मजा फिसाजोआलाय माथो मावो नोंसानालाय दानालाय बियो डिउटियाव थांबाय SSB आव मायबाफोर माबा लाखिगौमोन नामा नोङो बेबायदिनो पाउडार सुनुक माबा बे देलायनायनि बुस्थु कम्पानिनि मोजां सिख्ला जाना थायो आंखौ नुवाखै दाबो आंखौ गथ' सासेनि बिमा बायदिखौनो नुवा एथ' सिख्ला जाना दङ आङो नांगौबाथाय लाखि दङ हनै बेगा बैयावनो दोङो नांगौबाथाय मोननैसो लाखि खमावनो होलांगोन आङो आं बायदि सिख्ला जाना थानो हागोन नोंखौलाय माथो बुरैरि नुथारबाय नांथ'आ दे बाजै खेफ्रिहाय नोङो खेफ्रि आगोलनि बायदिनो खेफ्रि आगोलबो खेफ्रिखामोन नोङो सिख्लायावबो दाबो बेबायदिनो एसेबां फिसाजोआ साख्रि मावलायनानैबो मोनसे बुस्थुखौनो बायनो हाला होमबा नाङा दे बाजै आं जेबोखौनो लाखाया बर'फ्रासो लागायखायो नाङा दे होमबालाय र' मोनसे खोथा माथो नोंसा नोंदायालाय अबस्थाफोरालाय गाज्रिनो माथो डायबेटिस जादोंनो गाराय जादोंनो माथो उदैयाव नोंसा बिदा सन्जया औ आदाया डायबेटिस जादों नै मोनसे खोथा बुंनिहाय आं गाज्रि मोननाङा जेनेबा आगोलनिफोरखौ बाथ्राफोरखौ बारा सानला दोननाय आङो थेवबो जेनेबा नोंसा बिदायाबो फाफ नांदों आरो आंखौ बेबायदि देलायनाय मानाय पार्लाराव थांनाय मानाय बांद्राय खामानि मावैनि थाखायनो बादुलि माबादि होननानै आंखौ होखारहरदोंमोन ना लाखिफिनासै दा गाबा फाफ नांबायना नङा होमबा
दाखो हिनजाव उन्दैजों मोजाङै स्राय स्राय रायजो जागोन साननाया दालाय माथो बैसो जायैयावनो दाइबेटिस बेमार जाबाय होनबालाय ग्रोम ग्रोम रायजो जागोन साननाया आंखौ गारनानै दा गावहासो सान्थि मोनजालाना बिखौ मोनजाया उदैयावबो गाराय जादोंबा माब्लाबा थैयो दे थांसै आंहा बुंनो गोनांफोरा जोब्बाय आंहा बुहुद टाइम लस जाबाय दा मोनफा मोननै आंहा बिक्रि जालायलांगौमोन पाउडार सुनुकफोरा